Hey guys, दा एयारपर्टआव दङ गोसोआ एकदम माने गोजोनखाले माला न'आव सहैयो होननानै आं सानगासिनो दङ मानसिनि लाइफ गाइस माला थाङा गाइस दा बाबाया जोंखौ नागारनानै थांबाय दा हठात खरै बिदि जानानै होदों गाइस आं मा खालामनो दा समावहाय हठातनो इसोरखौ खोनासंनानै आं गोसो गाइस बिनिखायनो बुङो आं मृत्यु आरो मालाबा बुंनानै फैया बेनिखायनो गावखौ केयार खालामदोलाय आरो बेखौनो बुङो आं गाइस मानोना दिनै आं जुदि चखना थायोब्लामोन दिनै आं गावनि बिफाखौहाय माने जिन्दै नुनो मोननायमोन आं बे न'आव थानाय समावनो दा आं गोजानाव दंखायनो आं थाङाखिसै गाइस मोनाखिसै आं दा गोजानाव दं एमनबायदि गोजानाव फैसाया एमनबायदि जिनिस खामानि खालामो गाइस दा फैसायानो सब किछु दा फैसा थाला आं बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो हानायमोन बिफाखौ दा बेनो खोथाया दा बाजि दं दा आङो 5:20 सिगां 1 घन्टा सिगां हाबहैनोसै गोगोम क्राउड दं गाइस गोगोम क्राउड दा आं घन्टा मोनसे सिगांनो हाबफैबाय मानोना बेवहाय लाइन गसंनाङो गोगोम क्राउड गाइस मानोना बेवहाय चेकिं जाजोबो बेवहाय नै बेल्ट सेल्ट गथान बेगफोरखौ खेवनानैबो दोनजोबनांगौ दा गोजौआव दानि बेयाव नायखांनायसै सिगाङाव फैनाय 5:20 नि एयार एसियानिफ्रायनो बागदावग्रा सिकिउरिटि 23 आव फैनाय गाइस 23 गेटना ओरैजों दङ ओरैजों आं थांनायसै आं दा बिनि गाहायाव थानानैहाय आं नायखांनाय दा बेवहाय लिफ्ट 23 बेवहाय 17 दिन्थिदों 17 23 गेटना गाहायाव जानाय गाइस 23 गेटना गाहायाव जानाय 33 सिम दङ बिनि गाहायावहाय नायखांनानै थांनानै जायो काउन्टाराव गाइस बेवहाय आं बिसोरनि पुलिसखौ दिन्थिनो मोनाखै मानोना बेवहाय मबाइल बेग पार्स बेल्ट गथानाखौबो बेयाव जमा होनानै थ' दा सुबाय 19 नम्बर एयार एसिया दा रायजोफोर सिङावहाय गाखोनाय एन्ट्रि होबाय सिङाव थानानै गाखोनो दा बहाय गिदिं सोलिदों दा आंनि बर्थमान बेवहाय सिट नाम्बार गैया सिट नाम्बारा बेयाव होनाय आंहाय Kindly make a single line, please. थैंक यू हम चले जाइए टिकट हम रुक जाइए सर टिकट सीट नंबर 8 8 आपका नाम? आशीष कर थैंक यू सीट नंबर है गाइस 8A पेसेन्ट खौबो लाबोदों गाइस नै पेसेन्ट खौबो लाबोयो जाबोदों व्हील चेयाराव दा बासआ लांगासिनो जोंखौ एर'प्लेनसिम मोनफैबाय गाइस बेयाव गाना थाङासै माबायानो अनेक फ्लाइटआ
लाइनाव गसंगासिनो गासिबो रायजोफोर दा 1sta फुं जाबाय 1sta 20 जानोहाय 20 मिनिट दंबावो दा 1sta 20 मिनिटाव बे लिरखांनायसै बिनि सिगां बयबो गावनि सिनाखौ लानाय बिनिखायनो दाना 4:30 सिगाङाव 4:30आवनो बैखौबो माने फैनांबाय बे बासावनो लाबोबायनो बैखौबो लगभग 5 मिनिटनि उनाव सफैदों बेसिम माने सानदों ला बेसे गिदिर हारिया रानुबाया सीट नम्बरा 8A मानोना सिगाङावसो 8A सिगां जानाय दा 22A बिनि खिबाजों लागाजों अरजोंबो गाखोग्रा सिगाजोंबो गाखोग्रा गाइस दा आङो 8A दीजिए मेरा हेल्प कर देता हूँ थैंक यू हेलो आंना सीना नम्बर जाबाय 8A खिवा से एवनानै जानाय हाँ हाँ अल्प बेदिके पिछने सी बी ए बी कौन डायरेक्ट देखिए तो सर ये मिडिल सीट आपका हाँ और ये सर ये विंडो सीट आपका आंटी थोड़ा सा दिखे बैग यहाँ रखिए এইটা ই হবে দাও ব্যাগ উপরে তুললে হয়ে যাও एक्सक्यूज मी 8A पीछे है ना 8A দাদা ये टिकट कोई आंटी थोड़ा साइड दे दो सर थोड़ा जल्दी कर दीजिए बोर्डिंग चालू हो गया सर अंदर जाइए सर 6 7 8 8A फाइनली मोनफैबाय गाइस आंनि सीट नम्बरा 8A सिगांनि आरियावनो बोनो आङो सिनानै 8A मतलब बे खिरखिनि साइडआव जिरायनाया गाइस रायजोफोर दा फ्लाइट सिङाव दंसै दा उरान बारनाहाय दाबोनो 20 मिनिटसिम नांबावनायनो दा 20 मिनिट्सआवहाय बैखौबो जिरायहोजोबनानैसो उरान बारियो मानोना 20 मिनिट्सनि आन्दाराव जिरायाला उरान बारनाय नङा बेनिखायनो खोरै खालामनो थांदों बेनिखायनो खोरै जिरायफैबाय गाइस दा जुदि मानसिफ्रा जिरायाला माने उरान बरिला माने थांग्रांबायो दा मानसिफ्रा आरो जिरायखानानै सिङाव जिरायनानै हिसाबै सिट बेल्ट लागायनो मोना बहाय गाइस बहाय गोलैनो गब्लं दं नेबु बे गब्लङा ओरैजोंहाय दङ बे गोलै गब्लंखौ मानो दोनदों होनब्ला बे माबा खामानिनि उनाव नाङो आं बेखौ बुंनो हाला दा समाव दा बयबो जिरायजोब्बाय आं बे फार्स्ट टाइम एयार एसियाव गादों गाइस एयार एसियानि सिगां इन्डिग'आव गाया माने स्पाइसजेटआव गायामोन आं इन्डिग'आव गानै स्पाइसजेटआव गासे आरो एयार एसियावहाय दा फार्स्ट टाइम गादों आं एयार एसियानिबो मोजाङानो एयार एसियावहाय आं फार्स्ट टाइम गादों गाइस इन्डिग'आवहाय सिगां गायामोन आं गानै स्पाइसजेटआव गासे टटेल गाथाम जाबायमोन दिनैजों लागासिनो गाब्रै जानायसै बेयावनोबो मोजां सिचुवेसना माने कन्डिशना मोजां सेम फ्रेश एन्ड क्लिन आरो बहाय नैबो दङ बेखौ अन खालामब्ला बहाय टेबोल जाहैबाय बेखौहाय बोला वारनायसै बे बथल दैनि बथल दोननानै बे जाग्रा दा समावहाय गाखांबाय गाइस बेबो जिरायजोब्बाय नै बेबो जिरायजोब्बाय एसे दङ दा समावहाय 20 मिनिटनि आन्दारावहाय मानसिया फैयाला केन्सेल आरो जाय बेजोंहाय मोननै सीट खालि दं नै गाइस Yeah, everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's faking now. Yeah, she hates me now, I made mistakes but now I don't ever wanna be alone. I don't really ever feel at home. On my own, in the zone, that's the only way I know. Feeling low, about to blow back up. Here I won't ever let the doubt creep in. Gotta pop a couple more aspirin. I don't think I'll ever let you in. Easier to break it off best friends. I don't really understand myself. I don't really understand, need help. I don't wanna be left on the shelf. Couldn't even hear me if I yelled. It's so cold outside, I'm alone, I'm alright. It's so cold outside,
I'm alone.